हेलौ लोगोफोर आंनि राथल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आङो दायो ना हमनाय नायनो नागिरदों थौदो लोगोफोर लेट्स गो दायो ना सारगासिनो अमा राजा ना सारगासिनो गाइसमोन बाल्थिंखौ मोनदोंबासै आरो जोंनाय ओइ जाबा मा दे थाब थाब ओइ गोजाखौ नाय बारा गारा रानाखै ओइ गोजायाव नायलाय राना रानाखै आयौ गोलैबा गैलामोनलै बोलो हो जोर लगा के तुम पाया ओइ मारा बै सिगांनि बलायना होग्रा मार जाबाय बिसोर ना सारगासिनो थाबथाब सारब्रा माना मोनसिगोन थाबथाब सारबानो नायग्राफ्रा नुवाखै मार देना दे बोलो हो Boleh aja.